बोहैथि जोंनि रिजाल्टआथ' मोजाङानो जाबाय मालाय दा नोंहाथ' खाथियाव फरायनाय नंला खोमा आरो आदै मादैमोनाबो नोंखौ खाथियाव दोनखानाय नङा आंखौ बावनानै थांगोन नामा नों हो औ आंखौथ' आइ आफाया खाथियाव दोनखानाय नङा दाहार मा स्रि थाखो आं नोंखौ फंसे खोथासो बुंनो सानदों मा खोथा बोहैथि दे बुं आंखौथ' नोंसा बेबायदि थासारियाव थाबाय थाब्ला आंखौ नोंनो हरखानाय नङा बेनिखायनो आंखौ नांगौब्ला आं फैनायनि उनाव नोंखौ बेबायदि थासारियाव नुफैया बेखौ आं मिजिंथिबाय जुदि नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनोब्ला आं मिथिगौ नोंखौ बै बर थाग्रा गामिनि मदननि फिसालाखौ गोसोथोयो होनना दिनै बिसोरा गोरिब बिसा मा दंजायो बिमा बिफानि गन्थङाव हायोबा मोनगोनसो नों दिति जेब्ला बोहैथिया फरायनाय जोबखांनायनि उनाव न'आव फैफिनो बे खौरांखौनो दाहारा मोननानै बोहैथिखौ लामायाव नेहैयो बोहैथि बोहैथि ओइ बोहैथि नों आंखौ सिनायाखै नामा अ सोरमोनलाय नोङो ना आदा लखारसो नामा आं दाहार गोबाव जानायखाय सिनायासै नामा नों सोरथो सिनायगोननो बेबायदि बाखुरारा थाबालाय नों दाबो एसेबो सोलायाखै दाहार सि मुगैनोसो ओंखारबाय आं खमसे खम बिमा बुरै बिफा बोरायखौथ' सान एसेबो साननायानो गैमारा नोंनाव नोंसोर बायदिया मुलुगाव जोनोम जाफैयाबाबो जायो बेखारनो आं इन्टारभिउ होबायदोंथ' बोहैथि मोनथ'वाखैल'सो आंहा फोथायनाय दं आंहा सानसेबाबो जाफुंथारगोन बेखौनो नेबाय थादों नो बेखौ ला माबेलाय आंनि हाबानि इनभिटेसन कार्ड मा बेफोरखौ मा बुंखो नों बोहैथि औ आं सिगांनो बुंखादोंमोन नोंखौ सोलाय होनना नाथाय दा बेनो बे आं नोंजों मा गोजोन संसार जानो हागोन नोंसानाव मा दंजायो आंनि लुबैनायखौ सुफुंनो हागोन नों गलामनि फिसा जानानै बोहैथि ओइ मिस्टार बांद्राय दाहोख्राव नङाबा सेंग्राफोर लाना बुहोजागोन बांजो बोहैथि बोहैथि दाहार नों आंखौ निमाहा होदो आं नोंजों दिनै थाबाय थानायमोनब्ला बिब्दि दुखु खस्थ' सहायनांनाय नङामोन आं नोंखौ नेवसिनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय
हायोब्ला नों आंखौ निमाहा होदो। मानसिखौ धोनि आरो गोरिबनि नोजोरजों दानाय बयखौबो समानैसो नोजोर होनांगौ। मानोना दिनैनि धोनिया गाबोननि बिबायारि जालांनो हागौ आरो दिनैनि गोरिबा गाबोननि दैदेनगिरिबो जानो हागौ। बेफोर अरायथा नङा बोहैथि। नोंनोथ' बुंदोंमोन नाजायोब्ला जाफुङैनि खोथा फैया होनना। दिनै आं गोसो मोदोम जिउ होनानै नाजादों। गोजौ नायदावनानै मुजुदै गारोब्ला गावनावनो नांफिनखायो। सुबुङा सुबुंखौ अनलायनायासो सुबुंनि धोरोम, नेवसिनाया नङा। Dere